दे जागोन दे। जोंखौ आइया अखा हानायाव बहा थांखोसो नंसिगोन बियो थ'नाय। अब्लाबो आइया जेबोखौनो होनखाया नोंसिना रायाबो? ओहो नोंसिना नङा जोंनि आइया होनदो। दा माने आंनि आइया नोंनिबो आइ जाबायना। आच्छा बाबा सरि। आंनि आइया बेफोरबायदि रागा जोंलाबायखाया जोंना। बाब्रे ओमफ्राय बे आंनि आइयासो होदावलाबायखायो सोरांनायनिफ्रायनो लाजाखैया। सोरांनायनिफ्राय मोनाजासिम होदावबायानो थागोन आरो बे आंखौ। जेबो नङालै थुनथुलि बिमाफोरनि रायनाय बुंनाय बुजायनाय बेफोरखौ माब्लाबाबो गाज्रि मोननानो। बिसोरबो गेदेरफोरा जोंनि मोजांनि थाखायसो बुङोना। नंनायाथ' नंगौ र'। औ नाथाय माब्लाबा समाव आरो बिमा बिफाया माबाफोर गोरोन्थि खालामबा जोंबो बुंनो हायो बिदिनो। गथ'फ्राबो बुंनो मोन्थाय दङ आरो गेदेरफोराबो जोंखौ बुंनो मोन्थाय दं आरोना। बिमाफोरनि बुंनायखौथ' एकदम गाज्रि मोननाङा। बिसोर गोसोजों माब्लाबाबो जों गथ'फोरखौ गाज्रि मोनाथ'। नोंनि खोथायाबो नंगौ आरोलै। थुदो सान पक'रा एवहैलाबायनोसै जाहैलाबायनोसै ने? ओइ अखा राजा बास करो रे जाबायसै अखा हाथ'नांलाना। दे हागासिगोन दे गाबोनफोरनिफ्राय हाथ'नाय नंला खोमा। औलै सान आंहाबो एसे हा खोबावनांगौ दंमोन बुंबायना। बेखायनो आंहा दै लोमजानोसै गियो बिदि एकदम कन्टिनिउ अखा हाबाय थाबालाय न'आ लोमखागोन ना। ओजोंबा हा खोबासो स्रां मोनसिगोन। बिनिफ्राय न' लुलांबावनांगौसो। बेफोर गोबां सिमां दंथारो आंहा। दे जागोन दे नोंनि सिमां माने आंनिबो सिमां जाबायना। जोंहा सानैजों फुरा खालामगोन ना न' लुनाय ओमफ्राय हा खोनाय जियानो जा गासैबो। सान थेंक इउ स' माच। आंजों बेफोरबायदिनो लोगोरि जानानै थाबाय था दे। जागोन दे आरो। बियाबा आइयै बेनो फन खालामलाय। आं रायलायगोन ना आंजोंथ' रायलायगोन खोमाना बे? नोङो ना बुं आफाखौ जे आं बिनि फिसालाया रायलायनो होननानै। नायल' आइयै बे आंजों रायलायखागोनदां। अलंबार बुजि मोना नोङो खेबसे बुंनायखौ। नोंनि आफाया जोंनि जिउआव फैनो हाला होनदों आङो। बुजिबायना? आरो बेजों रायलायनो जाबाय थाना नोङो। प्लिज ना आइयै खेबसेल' बुंना बिखौ। आं रायलायनो होननानै आं खेबसे रायलायनो लुगैदों बेजों। आंनि सोंनायनि फिनखौथ' होनांगोन ना बेबो। ओमफ्रायथ' आं बुंबोलाथ' बे नायल' आइयै जोंजोंबो फैगोन ना बियो। अलंबार आं नोंखौ बेसेबां बुंखो हो? नोंनि आफाखौ मिन्थिनो लुबैदों आं खिन्थाबाय दे। नाथाय आबा नों बेफोरबायदि जिद खालामनाङा। बिनि जिउआव जों बेबायदि थांनो हाया नङाना? नाथाय मानोना आइयै? मा आं आंनि आफाखौनो मोननाय नंला नामा माब्लाबाबो? गोबां खोथा दङ जायखौ फोरमायजोबनो हाया आं दायो नोंनो। आरो नों बिदि जिद खालामना मा मोननो आबा? बुंबायना माखासे प्रब्लेमनि थाखाय जोंनि गेजेराव सोमोन्दोआ बेफोरबायदि सिगांनि बायदि गैला। दा आरो बे गुबुन लाइफआव थायो आरो जों गुबुन लाइफआव नङा होमबा? होमबा बिफा मानो जाथारा बे आंनि? आंखौनो नायफैनो हाया बियो आंखौनो सिनाया। आंखौनो लोगोबो हमनो फैया आंखौ गोसोखाङाबो। मानो बिफा जाया बे आंनि? दाथ' जानो नाङामोन ना बे आंनि बिफा। बेबायदि बिफा थानायनिफ्राय थायैआनो साबसिन ना आइयै। मानो बिफा जाया बे आंनि? आं नोंखौ मा होनना बुजायबावगोन दे आबा हो? जोंजों फैया आंखौथ' नायनो फैनो हायोमोन ना बियो। मानो फैयाखै बियो खेबसेखौनो? दे बियो थुनथुलि आन्टिजों दङ। होमबाबोथ' आंखौथ' लोगो हमनो फैनांगौमोन ना। बेखौबो हायासै बियो। नों बुजि मोनला नामा गथ' हा? आं बुंदों ओंखाम जानोबा जाफै जायाबा थादो नोङो। मिथिगौ ना? आं बांद्राय बुंबाय थाला नोंखौबो। बे सानसोरांनि माबा मुं लायै नों बेबायदि इमसनेल जाबाय थानाङा दे गथ'। मोनजायाखैनो ना मोनलोङाखैनो नोंलाय? ना मोनगानाखैनो? ना गेलेनोखौनो मोनाखैमोन? नांगौ मोनजोबदों माथो आबा नोङो? आंनो दङ जेराव नोंजों। बिनिथ' एसेबां गोनांथि गैया। बिनि सायाव नोंनि बार्थडेनिबो बेसेबां गिदिर सेलेब्रेसन खालामनो थाखाय आं रेडि खालामजोबखाबाय। आबा बेफोर टेनसनखौ लानो नाङा नोङो। आं दंखायो नोंनि आइयानो। नो थेंक इउ। आंनो जेबो बार्थडे सेलेब्रेसन पार्टिबो नाङा जेबो नाङा आइयै। बास सानसोरांजों खेबसे रायलायनो लुगैदों आङो। आंनि आफाना मानो मोन्थाय गैया? मोन्थाय दङथ'। आंहाबो रायलायनो मोन्थाय दं आंनि आफाजों। आबा प्लिज बुजिनो नाजादो दे सना। नोंनि आफाखौ जों बेफोरबायदि डिस्टार्ब खालामनो हाला आबा। बियो दुखु मोनगोन नङाना? दे बा आइयै। बा ओमफ्राय आं दुखु मोना? आंथ' बेसेबा सिगांनिफ्रायनो दुखु मोनगासिनो माथो उन्दैनिफ्रायनो। बेनिख्रुइथ' साबसिन जुदि आफाबो गैखायाबा आंखौ आश्रमानो दोनैमोन ना आइयै। नों मानो लाखिनाय आंखौ? बेफोरबायदि राव बुंनो सोर फोरोंनाय नोंखौ? औ खमसे खम मोजां जागौमोन ना। मावरिया बायदि थानायानो साबसिनमोन आइयै। खमसे खम बिदि दुखुथ' जानाय नङामोन आङो। मा होनना बुजायबावनो दे आङो? बेफोर आंनि गोरोन्थिसो जा बुंनो नों आंखौ बुङाबा। बेहाय सानसे आंनिबो जेबो दायानो गैया। नों गाज्रि मोननोबा हाजार गाज्रिमोन आबा आंखौसोमोन नोंनि आफाखौ नङा। आरो बियो जुदि एसेबां मोजां मानसिबालाय नोंबो बेखौ एसेबां मोजां बुंबाय थायोबालाय
होमबा आंनि सेराव मानो फैनो हाया बे खेबसेखौनो? अब्लाबो गोजोनगौमोन आङो। जुदि गावनि फिसाला होननानै आंखौ खेबसे नायफैबाबो आं गोजोनगौमोन आयै। अखायाबो डेन्जार हाबाय माथो। गाज्रि मोनाबा दसे थाथ'नांसिगोनसोलै मादै। मा बेफोरो ओमफ्रायो हो? बे जे मबाइलाव दङ, मबाइलाव जे आं नुदों खोनादों, मा बेफोरो लक्ष्मण? नोंनि माबा मोनसे सालाखिथ' नङाना? नों जोंखौ थगायनोथ' सानाखैना माबा मोनसे? बेफोरखौ आंहा थगायनो मा दरखार जाखादों? आरो बे नंखाय नङा जा नों बेयाव खोनादों मादै। बेहाय जा बुंनाय नुनो मोनदों बेफोर गासिबो सैथो। आरो बेहाय आं जेबो खोथा बाहाना बानायनो बायदिसिना खोथा एरनो फैयाखैथ'। जेखौ नंगौ मोनथिदों नालाय आं बेखौसो खोन्थानो फैदों। जानो हागौ नोंसोर मोनथिया खोमादां। मोनथिनायमोनबाथ' नोंसोरबो बिदि सिरि थानाय नङामोन ना। नाथाय बेलाय बोरै जानो हानांगौ जाखो दे? माथो जेबोखौनो बुंफेराखै जावैसोआ दिनैसिम। बेनोथ' बिनि आसलि मतलब मादै। सानसोराङा नोंसोरखौ थगाय दोननो सानदों। बेहाथ' फेमिलियानो दंलायलाङो दायो। फिसाला सासे दङ। नों जुदि आंजों थांफानानै नायोब्लाबो फिसालाखौ लोगो मोनगोनथ' मादै। आंनि फिसाजोआ जायखौ मोजां मोनना जुलि जादों, बेहा फिसालायानो सासे दङ? औ मादै। सानसोराङा सासे फिसाला दंखायो, बिनि हिनजाव सनाजों। दा नोंनो साननानै नायदो मादै। सासे फिसाला दङ, सासे हिनजाव दङमोन। जायखिया बिनि एक्सआनो जाथोंसै अब्लाबो। बेफोर जे नों बुंलाबायदों आरो आंबो जे नुदों खोनादों, इसेबां गोरलै नङा आंनि थाखाय फोथायनो। येस, बेफोर सैथो गोजा गासिबो। जा बुंदों आं सैथोखौसो बुंदों। आंहा बेवहाय नंखाय बुंनो जेबो जाखायाखैथ'। आरो आंथ' बुङो मादै, नों थुनथुलिखौ बेजों हरनोनो नांला। मानोना बेफोरबायदि मालाय फेमिलि थाखानायाथ' सानसेबाबो माबा नङा माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैनो हागौ ना। अब्ला दुखुआ सोर मोनगोन बांसिन? थुनथुलियासो। लक्ष्मण, आंनि थाखाय एसेबां गोरलै नङा बेफोरबायदि बाथ्राखौ एक्सेप्ट खालामनो, हो फोथायनो। आरो नोंबोथ' नोंखासै, नोंखौबो मालाय एसेबां बोरै आं नोंनि खोथाखौ लानो दे। आरो फारसेथिंजाय आंनि आइ थुनथुलिनि संसार सानसोरांजों। जुदि बाथ्राया सैथोबाथ' मा जामारनांगौ जाखो दे? दाबो सम दङ। थुनथुलिखौ बेजों थाबैनो बोखादो मादै। मा? ओमफ्राय सानसोरां जावैसोआबो एसेबां गिदिर बाथ्राखौ जोंनो लाखोमाबाय? मानि थाखाय? बै समावबोथ' एसे गन्डगल जानायावबो स्रा स्रा खिन्थानानै लाबानो जायोमोन माथो। बेफोरबायदि होनना मोनथिबाथ' आं आंनि फिसाजोखौ बेजों माब्लाबाबो बिदि जाहोआमोन। नाथाय आंथ' जेबोखौनो मोनथिथाराहाय। औ, जों लायदोंमोन सानसोरांखौ बै समाव सनाजों थाब्ला। नाथाय सनाजों मा बेहा बेफोरबायदि? आयु, मा बेखायनोसो सनाजों जुलि खालामनो नागिरखादोंमोन ना माथो बेलाय? आंथ' बेफोरखौ मोनथिला मादै। नाथाय माने आंबो एसे बैसिनि प्रब्लेमखौबो मोनथिबोबायथ'। बिसिनावनो बोरैबा ग्रोब आंबो खामानि मावहैबायना, बेहायनो मोनथिबोजोब्बाय आङो। मा? सनाना फिसालाया जोंहा जावैसोनि मार होनबा? बोरै जानो हानांगौ लक्ष्मण, हा? बोरै जानो हानांगौ जाखो? आइ थुनथुलियाबोथ' जेबो बुङाखै माथो। बिसोरबोथ' मोनथियासो होनदों दाख्लै खनसेयाव गथ'आ फैबोला। बेखौनोलाय जों सानदोंसोमोन, गुबुनजों जुलि जाबाय नामा बियो? नाथाय उफ, मा बुंबावनो आरो। बे सानसोराङाबो एसे मानसिखौ हमनोनो हाया। डेन्जार बियो सिं सिं। गोसो सिङाव बेफोरबायदि बाथ्राखौबो लाखुमायो जे। आंथ' बुंनानैसो लाखायो, आंथ' गाज्रिखासै दे। आरो आंखौलाय मोनथिजोबखायो नोंसोरबो माबायदि गाज्रि। नाथाय थेवबो थोद बेबायदि गोसोनि मानसि नङालै आं मादै। नाथाय बे सनानाव मा प्रुफ दङ? बाथ्रायाथ' एसे गिदिरानो जाबाय नालाय, माबा नङा माबा मोनसेथ' प्रुफबोथ' थाखागोन ना। नङाबा बेबायदि खोथा मानो बुंनोमोन? आरे औ, बेजों बेहा सोमोन्दोथ' दङमोन, जुलिसिमबो थांबायमोन खोथाया। नाथाय आं माब्लाबाबो सानाखैमोन जोंहा सानजावैसोआ एसे मोजाङा मारै बेफोरबायदि जानांगौ जाखो। माने बेफोरबायदि रिस्ता दंबाबोथ' आंथ' बिदिद्राय नङाखैमोनहाय। आं गाज्रिबाबो ना, माने दा मोजांसो बुंदों आं नोंसोरनि थाखै। एसे साननानै नायलाय मादै, थुनथुलिया मारै संसार जागोन बेजोंलाय? दा बायसान्स माब्लाबा फिसालायाबो फैयोबा, सोंथि खालामफैयोबा, दा थुनथुलिखौथ' आसि थुयै बायदिसिना बुंनोबो हागौ ना। मोन्थायाथ' थागोन ना फिसाला जेराव साननि। उननि समावथ' साननि सिगांनि हिनजावजों बिनि फिसालानासो बांसिन मोन्थाय थागोन माथो। हमनानैबो लाबाय दे, साना बोरैबा मोनथियाखैबाबो उनाव मोनथिबाय। मोनथिनानै दाना बिसोरजोंसो थांफिनोबा, थुनथुलिखौ हारसिं नागारनानै माब्लाबा समाव। मा? औ, बेखायनो एसे सानदो मादै। आं थांनोसै, अखाबो हाबायथ'। अखायानो नागारखानाय नंला आं थाद'बाबो। थाथ'दो।
आंनि खोथाया नंखायबा थां नोंसोर बिसिनाव थांनानै सोंहै अब्लाना गासैबो मोनथिजोबगोन थुनथुलिया सानजों बोरै बेबायदि संसार जानो हागोन मादै नङा आं दानो जुदि माबा मोनसे खालामखायाबा मोनथिखानायाव उनाव माबा मोनसे गिदिर प्रब्लेम जायोबा मा जागोन सोर जागोन बिनि दायनिगिरिया आंनि आइ थुनथुलिनि जिउआ बेबायदि बरबाद जानो हाया बरबादखौ सोर खालामदों बे सानासो खालामगासिनो आरो सासेनि लाइफखौथ' बरबाद खालामखाबाय दा थुनथुलिनि लोगोसे बिनि फेमिलि बिनि फिसाला बिसिनि लाइफआ सानजावैसो आं एथ' मोजां मानसि सानोमोन नोंखौ नाथाय नों बेफोरबायदि मानो ओंखारखो नोङो ओइ थुनथुलि मा सानाब्बाय थालायखो जेबो सानाखैथ' साननायालाय आं गोबां माबा माबि सानदोंमोन आरोलै नाथाय बुजिखौनो मोना बेबो जाम्बासो आंहा फ्रि सम मोनबोला एसे फिल्म नायनोसो थांनो सानबावदोंमोन गैया ओमफ्राय जागोना जालाथाय आयु हाबाब सानाथ' आंखौ दामानि जा हेल्प खालामदोंलै हो पक'रा बानायनायावबो आंनो सामब्रामबो हाना होदों बानलु माबा माबि एवनायावबो आंखौ हेल्प खालामदों बोरो आइमोनखौ लिंहरदो जमा जादिनोसै पक'रा एवनायखौ औ सान नाथाय ना दासो अनफ्लादों ना ओरैनोसोबा ना नंथारगौ देनांहाय ओमफ्राय आंखौ नोंनि संनाया बे जाथाराखै होननानै बायदिसिना दाथ' बखिबा दाथ' मोजां बुंदों र' बेबायदि जाबाना सानखौ खामफ्लायजों देगोनलाङो देनांथ' सामब्रामबो जिरना होबावनाय नङासोदां बियो आयु हाबाब माने फार्स्टआव बिदिनो जायोना सानाब्बाय थाखोब्रा नोंलाय थुनथुलि जेबो नङा लिंहरदो आइमोनखौ दा नङाबा गुसुसो जालायलांगोन दसे थाना साहाखौबो लायनोसै र' आफायाबो लिंहरदो ओइ आयै फैद' नै पक'राया मोनबाय फैद' मेहेर बिलिसा फैद' आनै फैद' बा बाजै मोदोमफ्रु जोबखाबाय माथो मा एवदोंलै मा एवदों सावदों जाखोबा आदा बरियालै बाजैया माथो एवनो सावनोबो रोंसोगारोलाय नै जाम्बा बेफोर एवनाय सावनाय बेफोरलाय आंनि खाजाखाना बेखायनो नोमबाजै रोंखायो औथ' आरोलै मेहेर जानाय होनबाथाय बिराद गासिबो रोंखायो नोमबाजैया बा देन्जारलै बाजै बेबायदिनो जानांगौ बोरो जानायनि आं मोनसे पक'राखौ दे बिहामजो गोथावलाय नुनाया नुदों माथो जानायावथ' जाखो मेहेर जाबावगौ नंखाबाय नामा खेबसे माबायावनो पक'रा मोनसे जानायावनो बोरै जाखोलै मेहेर ना बानलु गोसाद्राय जाबाय नैबे ग्रिन चाटनि नैबे माबा गोदै चाटनि आरोना बेखौ फुननानै जाबाव गोथाव मोनजागोन गोथाव मोनजानो ओमफ्रायथ' बाजै नोंनि एवनायाथ' मा बुंबावनो मा मेहेर गोथाव जायाखै आरो थोद थुनथुलि आंनि सनानि एवनायानो गोथाव जाया जाबाय लाबो ओरै बाजै एसेबां गोथाव जादोंना संनाया नोंनि एवनाया आंनो खावसे जानानै फोजोबखासिगोनसो बेखौ बाजै दंबावना गैला मा होनदों मेहेर नों गोथाव मोनमारदों आरो औ बाजै 10 आव 10 खालै नुदों आंनि बिहामजोआ एवनो सावनोबो गोरोंखा होनबायसिनि आंहा हले मोनजाबाय थासिगोनहाय बिहामजोनि अननायाव ओमफ्राय फसायदों दा आयै नोंहामजोखौ एकदम पारफेक्ट आबा नाइस जरिखा दे आदा नोंहा खम मोनजाबाबो अरजायालै आंहा हले पक'राखौ नै खावसे फोजोबखानोसैसो जारलासो नोंजोंबो थाव जानोसैलै बाजै बिबाजै एवनायखौ मोनजायाबानो गैला आंहा जेखौबो मोनजाखाला नालाय सोर एवनाय सावनायखौथ' मोनजाबावनो बिमाफोरनियाबो बिसोरबो बारा एवला दाना आगोलसो बिराद एवोमोन ना आयै औथ' आरो आबा बिनि सायाव आंनि आइ थुनथुलिनि जिउहा मा जानांगौ फालाय नोंहा जुदि फेमिलियानो दंखायोबा लक्ष्मणा गाज्रि जानो हागौ नाथाय बे आं नुनाया फनाव ओमफ्राय बे खोनानायफोरा बाथ्राफोरा मारै हा बेफोरथ' नंखाय बायदि नङाखै माथो एकदम स्रा बुंखाथारदों सिगां समावथ' आइ थुनथुलिया बुंदोंमोन बेथ' बेखौ मोजांखौनो मोनानो बे सिख्लायासो जबरदस्तिया सानजावैसोखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन नाथाय बेफोरबायदिसोमोन नामा बाथ्राया अब्ला एसेबां थांलाय फैलाय खालामबाय सानजावैसो अब्लाबो दिनैसिम नोंखौ हमनो हायाखै नोंजे गोसो सिङाव बेफोरबायदिसो होननानै आंनि फिसाजोनि जिउआ मा जाबावनांगौ बै टाइमावथ' थुनथुलि आइखौसो मोजां मोनो बुंखादोंमोन बै सिख्लाजोंथ' जेबो सोमोन्दोबो गैया मोजांबो मोना बुंनायालाय दा बोरै बिदि ओंखारखोसै आरो दाख्लै फैबोला सनानि फिसाला बुंदोंमोनथ' अब्लालाय बेखौ मानो सिनायाखै बिफाया हा
आइ थुनथुलियाबो जेबो मोनथिगोना मोनथिया दा बेबो आंखौ लाखोमादोंसोमोन ना मोनथिखायो आरो मोनथियोबोला जुदि फिसाला दंना अब्ला आइ थुनथुलियाथ' बिदि खालामनाय नङामोनहाय गावनानो संसार दंखायोबा आंनि आइनि जिउखौ मानो बिदि बरबाद खालामनो सानखो आरो सिगाङाव जुदि बिदि होनना मोनथिबा आं मालाबाबो आइ थुनथुलिखौ बिदि खालामहोथारामोनहाय बेखौथ' लाखिगौसोमोन आं नाथाय बेफोरबायदि संसार थाखानाय मानसिजों आंनि आइ थुनथुलिया मारै खुसि थानो हानांगौ जाखो मानसिखौ नायनायावथ' बिब्दि नङा बिदि जेबो फाल्थुबो नुवा अब्ला मानो बिदि जानो मोनखो ओहो आं आंनि फिसाजोनि जिउखौ बिदि बरबाद जानो होनो हायाहाय आंनि सोंनायनि फिनखौ होग्रोनांगोन नोंसोरो सानजावैसो आरो आइ थुनथुलि नोंबो माबाफोर मिन्थियोबा बुंनो नांगोन आंखौ आंनो मानो जेबो खोन्थायाखैहाय हा गोदोहायथ' आङो सानजावैसोआ बिखौ मोजां मोनथारा होननाय आंनि फिसाजोखौसो मोजां मोनो होननायलाय गावसोर सानैजोंसो मोजां मोनो होनखानायखायसो आं मदद खालामनानै नोंखौ लायदोंमोन दा मन्दपनिफ्राय बेबायदि होनना मोनथिबाथ' आं बिदि खालामनोनो होखायामोन आंबो खालामामोन दा नोंबो माथो गुबुनसो ओंखारबाय जावैसो एफा अननाय होयोमोन आङो आंनि आइ थुनथुलियाबो नोंखौ बेसेबा फोथायो बेसेबा मोजां मोनोमोन आरो बेसेबा गोबावानो जाखाबाय दाथ' कर्ट मेरेजबो जाबाय अब्ला हे गसाइ बेफोरबायदि दिन मानो फैखो आंनि आइनि फिसा हिन्जावनि जिउआवलाय नङा आङो थाबैनो माबा मोनसे बेखौ रायलायनांसिगोन बिसोरजों बेहाय हले आंनि जेबो गोरोन्थि गैया दै मानोना जा नंगौ बेखौसो बुंदों दा आंलाय बाखिथ' आरो नोंसोरसो मिथिलायगौ आं हले गोसो जानानै जेबो खालामाखैलै नाथाय औ आं थुनथुलिखौबो सानहरदों बेखायनोसो थुनथुलि बिमानोबो खोन्थाबाय आङो आरो बेनो सैथोखाना आंथ' बेहाय बाहाना मारिनानै खिन्थायाखै नङाना बेबो नङा जे आं थुनथुलिखौ मोनथारगोन मानोना बेथ' आंखौ फसनानो जाखियाबा अब्लाबो आं सैथोखौ खिन्थानायखौनो साबसिन मोनदोंलै आंखौबोथ' नोंसोरो बायदिसिना बुंखायो नालाय दा साननि सैथोखौ मोनथिनालाय माबोरै मोनखो मानियो दे फाल्थुक नङाबो जानो हागौ बे साना थेवबो दा जाथायाथ' घटनायाथ' जाथारबायना सना मेमाबो खम नङालै भाइ बेबो खाथ्राखा ओमफ्राय सानाथ' बिदि नंद्रायाबो खोमा र' मानसिखौ नायनायावथ' थेवबो दा मारै जाखो मालाय गावसोरसो मोनथिगौ आरो आंनिबाथ' साना मिन्थिगौबो जानो हागौ मोनथियाबो जानो हागौ ओमफ्राय अलंबाराबोथ' बेस्रा नागिरगासिनो ना सानखौ मोनसे बाथ्राथ' खिन्थानो हाबाय आंबो बाखि मा जायो जाबाय थाथोंसैलै आं हले बेखौ जेबो मोनथिला सालाखि होनबाबो जि होनबाबो नंगौखौसो बुंदोंब्रा आंखौ जेबो बायदिसिना बुंनानै लाब गैयालै मादैमोन एबार सना मेममोनाव मा सोलिदों एसे खबर लायनोसैलै आङो बिनि सिगां र' गामियाव थांग्रोनांगौलै ना हमनो लेंहरदोंमोन लोगोफोरा मा जाबावनो दे आरो सान नोंनि लाइफआवबो बारहुंखा फैबायानो माथो खैफोद ना मा होनो ओमफ्राय थुनथुलि नोंथ' बिराद बाख्नायोमोन नङासै सानखौ दालाय दा नोंनि एकदम मोजां एकदम सुइट हासबेन्ड एकदम बयनिख्रुइबो बुजिना हासबेन्डा मानो बिदि जाखो अलंबारनि बिफा बेनि बेलायावबा मा बुंनो सानगोनलै नों थुनथुलि आं खोनासंगोन नोंनि बुंनायखौ नेना थागोन आं नोंनि एन्सारखौ मा होनबावनो आरोना दसेनो मा जायो मा जाया होनबायसिनो आङो आरे आयै नोङो ओमफ्राय माथो थेख्लाखौ फन हराखै नोंलाय फैगोनबो बुङाखै नङाबाथ' आं लायगौमोन ना नोंखौ नाङा दे सानसोरां हो आइयाथ' आंखौ जावैसोसो होनोमोन दिनै सानसोरां आं बेयाव मानो फैदों फैया जायखिया आं थुनथुलि आइखौसो लांनो फैदों फैना आयै सिङाव हाबफैग्रो आंनि आइ फिसा हिन्जावालाय मा खालामदों दङ आयै जोंथ' मा खालामनो साननानै गावहाबो दसे थानानै थांनांगौ नालाय माबा पकरासो बानायनानै जादोंमोन दा साहा लोंगासिनो हाबफैना आयै हाबफैग्रो ओमफ्राय साहा लोंनाय समावनो सफैबाय साहा लोंफैग्रोदो नाङा दे थुनथुलि आइखौल' लेंहरदो नोङो मा जादों आयै नोंथ' जोंनाव फैबाबो बेबायदि आं बुंबायना आइ थुनथुलिखौल' लेंहरदो ओमफ्राय थांसै आं हाबबाय थाला रावनावबो आरोथ' बुंखा आं बेखौ डाइरेक्ट न'आवसो थांगोन होननानै मा दायोथ' थांखानांगौखा आयै ओमफ्राय आंसो दोनलांनो नागिरदोंमोन नाङा दे गाव हारसिंनोबा थांनो हाखायो बेयो रावनिबो दोनलांनायखौ नाङा नों लेंहरनाय आंनि फिसाजोखौ मा जामारदों आयै हो माबाफोर प्रब्लेम जादों आरे आयै नोङो मादि सारप्राइज होफैखो नोंलाय हो औ ओमफ्राय नायना आइखौ आं बेसेबा लिंबाय न' सिङाव हाबनो ओमफ्राय हाबलानो दे मोजां जाबाय आइ नों फैखाबाय
आरोथ' आङो हाबबाय थाला जायखिया नोंखौ माबासो बुंनो फैदों आङो नै बेनाबाथाय जाम्बि जाम्बिना आंनि आइया गोसोखांलायबायना आंखौ बेखायनो खावब्लि नुजाफैलायबाय गावहा ओमफ्रायथ' सान आं नोंखौ बुंखादोंमोन ना बिराद गोसोखांगोन बे होननानै साननैसोआवनो गावनो फैबावबायसो हनै दानाबा औ ओमफ्राय थुनथुलि ओमफ्रायथ' नै दाथ' नोंखुनजोसो फैबावबाय नोंहा खामानिया बारायलायसिगोनलाय मा जाहोबावगोन दे नोंखुनजोनो जेबो नङा दे आंनि आइसो फैदोंथ' ना आं दा नायनोसै र' आइ थुनथुलि हो आयै नों मा जादों दिनैलाय हो आयै मा जामारदोंलै जि रायलायनांगौ मानांगौ बे उनाव रायलायबाय थागोन फैदो आइ न'आव थांनोसै नोंनि न'आव हो आंनि लोगो सनामोन अखाना मा बुंबावनो दे होमबा सनामोन जेबो उसुबिदा गैयाबा गाबोन फैनोसैलाय लोगोफोर नै दिनै मेरा थांथ'नोसैलाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय जेबो जायाबा आरोना लोगोफोर दे होमबा मानोना दाख्लैफोर एसे प्रब्लेम बेलेग जालायबाय दा ओमफ्रायो अखायानो अखा जालायबायना प्रब्लेमानो जोबखाया दा जालु जाला जोबखायानो होनबायना मेहेरा दे अब्लाबो लोगोफोर नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोथ' लोगोफोर दानो मा जायो जाया बुंनो हायाना बेखायनो उसुबिदाखौ बुंखाथारो आङो जेबो नोंथांमोना फैनो हायाबानो साननानै लाबानो जाबायना माबाफोर प्रब्लेम जादों खोमा होननानै जायखिजाया नेक्स्ट एपिसडजों फैफिनसैलाय होमबा थांथ'नोसै आङो लोगोफोर ना जायफोर मोनायाव नायबाय गुड नाइट बयनिसिमबो आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं दे होमबा भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खोन्थाहरथारबानो जाबाय दै बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय नोंथांमोनजों जोबथायाव रायलायनायानो आं गोसोखौ माने गोजोन मोनो आरोना बेखायनो रायलायलाङो आङो सनामोन बाय बाय बयनिसिमबो जाबाबो जायाबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो